खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौबो आं चेनेलाव फिन बरायफिननाय थाबाय। थ' लोगोफोर आरोबाव मोनसे जोबोद दुखुनांथावना खौरां। आहमेदाबादनि एर'प्लेन बेरफ्रुनायनि उनाव दायो जाबावबाय उत्तराखंडनि रुद्रप्रयाग डिस्ट्रिक्टनि केदारनाथ मन्दिरनि सेराव गंसे हेलिकप्टारनि गोख्रों गिथावना बेरफ्रुनायजों सा 7 सुबुंनि जिउ खहा जादों। सुलुङाव फोरमायनाय बायदिब्ला बे हेलिकप्टाराव गासै सा 7 मानसिफोर दंमोन। बेनिनो सासेया उन्दै खुदिया होननानै बुंदोंमोन, जायनि बैसोआ 2 बोसोरल' होननानै बुंदों। गासै बेयाव उन्दै गथ'खौ लाफाना सा 7 सुबुं दंमोन। बिसोर जाबाय श्रद्धा जयसवाल, राजकुमार जयसवाल, खासी जयसवाल, तुष्टि सिंह, विनोद नेगी, विक्रम सिंह रावत, जाय बिथाङा बद्रीनाथ केदारनाथ मन्दिरनि स्टाफ सोद्रोमामोन, आरो पाइलट केप्टेन राजबीर सिंह चौहान। मिथिनो मोननाय बायदिब्ला राजबीर सिंह चौहान बिथाङा 15 बोसोर इन्डियान आर्मियाव आरो बिरखं बिरहोनायनि एक्सपिरियेन्स दंमोन होननानै बुंदों। बे जाथाया जादोंमोन दिनै फुंनि 5:30 जेब्ला केदारनाथनिफ्राय गुप्तकाशीसिम थांनो लायो अब्लानो मोनसे फरेस्ट एरियायाव बे जाथाया जायो आरो बेखौ गांसो हाबाय थानाय सासे आइजोआ नुग्रोनानै खाथिनि मानसिफोरनो फोरमायहरो आरो एसडीआरएफ, पुलिस बायदि बिफानाव थानायफोरा थाबैनो थांनानै नायबिजिरहैयो। बे हेलिकप्टारखौ अपारेटेड खालामदोंमोन आर्यान कम्पानिया। बे जाथाया बोरै जानाय बेखौ थारै बिजिरनानै दासिमबो मोजाङै मोनथिनाय जायाखै, नाथाय गोबाङानो बोथोर गाज्रि जानायनि थाखायनो जादों होननानै फोरमायदों। दायो जिउ गोमानाय सुबुंफोरखौ पस्टमर्टमनि थाखाय दैथायहरनाय जाबाय। थ' लोगोफोर, बेयो जोबोद दुखुनांथावना बाथ्रा। जोंनि भारताव मोनसेनि उनाव मोनसे जाथाय जालांगासिनो दङ। दाखालि बावैसो जाबाय आहमेदाबादाव एर'प्लेन क्रेश जानानै गोबां मानसि जिउ खहा जालांबाय, आरो दिनै उत्तराखंडनि हेलिकप्टारजों जानाय बे जाथाया मानसिफोरखौ थारैनो सोमोनांहोदों।